दिनै सान्थालि आदिबासिफोरनि हुल दिबस। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै सान्थालि हारिनि सानै बिर जोहोलावफोर सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मुनि मुसुखा खाम्फा गायसननो थाखाय बेखेवनाय जादों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर गेटआव मुसुखा खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो फारियै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, 30 नं सानजा कक्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे 3 नं श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए सजल सिंह आरो बिटिसिनि सायख'जानाय एमसिएलए विल्सन हांसदाया। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गावनि आखाइजोंनो सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मुनि मुसुखा अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मु सानै बिर जोहोलावानो इंराजफोरनि बेरेखायै इं 1855 मायथाइनि 30 जुनाव 15,000सो रायजो राजाफोरखौ लानानै गासै सान्थालि हारिखौ गुफुरसाफोरनि हेंथा गसंनो आरो सोमावसारनो ज' खालामनानै बयनोबो साहस आरो बोलो होदोंमोन। दिनै श्रीरामपुरनि बे राजालामा सेरावनो दिनैनिफ्राय 200 बोसोर सिगाङाव ब्रिटिशनि जे गाग्लोबनाय ब्रिटिशनि जे अत्याचार बेनि बिरुद्धे सोमावसारनानै सान्थाल हारिनि लोगोसे भारतनि उदांस्रिनि थाखाय जि दावहा नांदोंमोन आरो बे दावहा नांनायावनो बिथांमोना गावनि जिउ बाउसोमदोंमोन। बे जिउ बाउनाय मुंख्लं सानै सुबुं सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मु बिथांमोननि अन्थाइ खाम्फा बिथांमोननि मुर्ति गायसननो बेखौ सान्थाल जनगोष्ठीया जि सिमां नुबाय थादों बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनजेननाय जाबाय। आरो दिनै बे हाबाफारियाव आं गावखौनो थाफानो मोननो गोजोननाय मोन्दों। बेखे जि जातिया हारिनि थाखाय थै जिउ बाउनानै मुंख्लं जालाङो बिथांमोनखौ सनमान होनो रोङोबासो जातिया थांनानै थानो हायो। दिनै सान्थाल जनगोष्ठीया 200 बोसोरनि सिगाङाव जिउ बाउलांनाय मुंख्लंफोरखौ बावाखै आरो बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेयाव मुर्ति मोनसे गायसनदों। बिनि ओंथियानो जाबाय जे सान्थाल जनगोष्ठीया अरायबो संग्राम खालामनानै थांनानै थानो हागोन। बिथांमोना गावनि राव, गावनि हारिमु, गावनि थुनलाइ, गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनो हागोन। आरो दिनै बेनिखायनो बिथांमोनखौ सनमान होनायनि गेजेरजों जों साखाथि फाखाथि थानाय जायफोर उन्दै गादबजानाय हारि बिथांमोनाबो सोलोंनांगोन जे जाय जोहोलावफ्रा जातिनि थाखाय हारिनि थाखाय समाजनि थाखाय नांनानै जिउ बाउलांबाय बिथांमोनखौ जों अरायबो सनमान होनो रोंनांगोन आरो सनमान होयोबासो जों गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै अरायबो मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोनसे थुलुंगाखौ गोहोखौ जों मोनबाय थागोन। बेनिखायनो जों सोलोंनो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जों दिनै बे जि मुर्ति गायसनगोन बेयो अकल सान्थाल जनगोष्ठीनि थाखायल' जानाय नङा, खिन्थु जोंबायदि जेसेबां उन्दै हारि गादबनानै दोनजानाय हारि बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगानि मोनसे फुंखा जाना थागोन। बेनिखायनो दिनै बेबायदि मोनसे गोथार हाबायाव बाहागो लाफानो मोननाय गावखौनो गोजोननाय मोनदों। दिनै सावथाल फरायसा आफादनि बानजायनायाव सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मु जे हुल दिबस बेखौ बिथांमोना फालिदों। कभिड प्रट'कलखौ मेनटेन खालामनानै बिथांमोना दिनै श्रीरामपुराव सिलेब हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना फालिदों। लोगोसे बावहाय दिनै श्रीरामपुराव सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मुनि बिथांमोना मुसुखा गायसननो थाखाय माने फाउन्डेसन खालामदों। बावहाय बिटिसिनि डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो इएम आरो गोबां एमसिएलएफोरजों लोगोसे आंबो बेयाव बाहागो लाफादों। बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा राङारि अनसुंथाइ होदों सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मुनि मुसुखा गायसननो थाखाय। बिनिनो बिथांमोना दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बे फाउन्डेसन जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों। जोंनि खोथाया बेनो जे बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारि दङ। बयबो हारि माहारिया जों जेन' मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै बिटिसिआव गोजोन आरो खौसेथिनि हाबा मावलांनो हायो बेखौ थांखि लानानै दिनै बिटिसिनि जे सरकार मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा हाबाफारि लादों आरो बे हाबाफारि बायदियैनो दिनै बिथांमोननोबो राङारि मोनसे अनसुंथाइ होदों, जायखौ दिनै भारतआ
गनायदों जे सान्थाल बिद्र'नि जागायजेननाय सिदु मुर्मु आरो कानु मुर्मुनि रिकगनाइज होदों आरो बेखौ बिथांमोना गावसिनि सान्थाल ओनसोल एबा आदिबासि ओनसोलाव बिथांनि मुसुखा गायसननो थाखाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबाय थादोंमोन आरो बेखौ दिनै मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङा मावफुंना होदों। बिनि थाखाय बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों।